যারা আনো রিখা বুট রিখা বনবো আং হামজাগো যারা রিয়া বনবো হামজাগো তামনো হমলে আং মনন মেসেজ দিও যে নর কিছুদিন সিগাং নুখরা নর অম্পিও গঠন বুজাंनायबो आनि बुकुंबारा दफानो बुनायबो आनि बुकुंबारा दफानो थैयो रमाबो आनि दफानो थैयो যারা বুনাইবো যারা বুনাই বো आनि बुकुंबारा न हंगा आं ओ मेसेज न नरियो जे जों साक बाय साक धेरलाया हामजां मुंयाब हामजां मो दिखागायसे हामजां मो मननाय दिनि आनो जारा हामजां गया बन आं हामजां मारिखाय बो आगामि दिन आनो हामजां मरिनाय ओ मेसेज नसे आं रिनाय कोनो उजागा जोंजालांला एडिसि तंनायरबो आनि ताखुनो जों नन एडिसि तंनायरबो जों चिन ताखुनो एडिसि रां थांगायसे आनि ताखु मामानायबले एडिसि रां थांगा आनि ताखु जारा बुकुं बारा तंनाय बरं डेभलपमेंट नायबले एडिसि ते स्टेट गवर्नमेंट उजापनो फाराग तंलाक जे बंनि मान थाइतमनि एडिसि जे मान थाइतमनि बरं जतन रिजांनाय एडिसि जे डेभलपमेंट खायना नांगमनि जों म याक बा याक मिलिवै जों म खायनाय बुसखांगो जों नायो चिनि दफा जों तेबो बुसखांगो आखुना बगै आमानि नर जतन साइमनो जे जो दप्तर যখন সিপিএম নি আমল এই 25 বছর পুরো মাত্র 4টা একলব্য স্কুল চিনি এই 5 বছর ফাইমানি পড়ে 18টা একলব্য স্কুল তিনি 18টা একলব্য স্কুল চিনি ভররক ম जों যখন এই স্কুল এস্টাবলিশ মাইনো যখন শেষ মাইনো जों মনে ফল মননাই চিনি বুকুং বারানো जों নাইও তেব আগরিনা বাগै आं आंनि डिपार्टमेन्टनि যত যে লিডার মানে চিনি অফিসার হন आं दागिखा जे चिनी बररबो बसखांवा चिनी बा आईपीएस ना नालाय आईएस अफिसार ना नालाय आमानि बागैनो चिनी बररनो चिनी चेररनो যারা ফার্স্টেও যারা পরিণয় রনো যেমন গুয়াহাটি যেমন শিলং দিল্লি কলকাতা চেন্নাই বেঙ্গালুর মতিহাই পরিমা জাগারবা চিনি চেররনো পরিণয় বাগৈ তন্নানি বাগৈ চিনি হোস্টেল খুলনা বাগৈ आं যখন নির্দেশ রেখা কয়েক বছরনি বিসঙ্গ চিনি চেররবো অসুবিধা মোননাय খাবানি তাতে বুকুক সং নর খানা খানা Borong Grang Hasteni, Tri Prasample Montri Vikas Debormani Kok. Tabu Kok Unka, Kok no Salayo, Jung Bukuki Kok Rino, Piaba, or Bukuki Kok no Samu, Sanamui, Botaiti Sanani, Belaino Kotok, Belaino Kotor, Belaino Kwa, Piaba, Tripra Hastewo, Gabangkok Tipra Rogno, Tansanga Tipra Motao, Gabang Boot Kalaka Abo, Taikuro Kamitina Kere, Kinto, or Tiprasa Gabangma Lukurogno. थांनाय 16 तारिख ओ उनको 2021 नि सिमी गांकेबा हातानि जे रफ्रफ खायमानि दैलुमानि आकमानि पाइथाक जरा बोसलै फपका 16 तारिख फेब्रुवारी इलेक्शन अफ गाबदि हिंगाता गे 2 तारिख मार्च हमके बोसलै आसायखा रिजल्ट नै 13 जना बुफां आसायखा ताबो आबुनि बोथायनाय टुलायनाय बरक रकुसु yang amang simang salai tonglaयो ताबुले बथाय थाइसिने हिनि बाजी बो सकलाइखा के बाजा गो बाजी सकलाइ मानो के बाजा जले बाजी सकलाइ मानो फियाबा बो फांतं 13 दिन नै बथाय थाइनाय आनि कखन गावसै बो फांतं बुफां आसाइमानि 13 दिन बाय बथाय थाइनाय बाथा गांगाय कक सालाइसि तंखा तिप्रा मथा अबाके हाइ खाइ साव तिप्रा मथानि ककटा साकोदै जे सरकार खाइ तंनाय बरकसे तिनिसो समाय दांखौ 13 दिन बाजे बाकी बथाय आसाय तंलायबाय खा जे ता जे गो थानाय 2 तारिख मार्च बथाय थायनाय रक तिनिसे समाय दांखौ आं तरनाय लगनाय सामुं खायनाय हिनाय किन्तु ताबुनो बथाय रतुइ तंखांख्लाय खापानो ताखै बक्सं चिनि बोलख चिनि तंका सलुक रकनि आमसु 12 साका वानसुमनि इंया खनि मा हनो आं नरनो कचारा तंगनि मा साव तमा तिप्रामो थांथुं तमा बीजेपी इंथुं तमा आईपीएफ दिंथुं जे बरक बारजा मानखा ताबुक एमएलए खा मंत्री खा बरक ताबुक से सेंद्रब इनके बाहायकेले बथाय थाइने बागो जरावो आबगै जरा किसान नासिंलायने ले दरकार न ताबुक आंकक साना नायमा हंके त्रिप्रासा हामक्राय मंत्री विकास देबबर्मा बो कक काहाम तिनि सायखना राखा ताबुक कक ओ कक काहाम न सय मुख थाङो तिसायजा मान न मंत्री एमएलए बासानानि आयें साकादिनो अर्डर फाइका ओंखा काहाम कक के मंत्री नानि बो आयें के साका लेभेलनि अर्डर फाइका काहाम कक ताबुक मंत्री नि सामुं तांनानि जे ताबुक सायखनारका मंत्री विकास देबबर्मा
अमाहाय खायनाय तिप्रासारनि हामक्रायनि बागै सामुं तांनाय अबाहाय खायनाय मोदीनि लामाते हिमै हिनै गांके मंत्री बखरक नरेंद्र मोदी बा साइजा मानखना तिप्रासा कामी आमचायो और आगरतलाव हंगांके बांग्लादेश नि जोता नाहारी फालो कोलकाता नि रि नाहारी फालो आगरतलाव हंगांके yang नि को बलंग नि मुकितुं पाइकेरि पाइतुबि और हायके फालायो आम हायके होटल कटर रंगो बिल्डिंग कटर रंगो कंपनी कटर रंगो बिजनेस कटर रंगो तिप्रासा कामी आमचायो हंगांके bo jagao ba muikhimo rotoi achai salbrum pungai ke mokol phioke na ongkho laijak boro ba muikhun chok achokha daituk laijak boro ongka ba o tamu muikhun mui thapek achuk boro ba samsota achai abosing naituk lai ma tongjako khapangni tahte bukhuk chong abrok bufru manbai nai borni solution o solution ni bagi ba kok da saitong khana মন্ত্রী বিকাশ দেববর্মা তিনি যে কক সামানি अब अमसुका खानातक अमसुका काहामा नरक जेसेबार पार्टी खाइबायदि अ तिनि कगनो हामियाता हिनि बेलाय खेब खानाङै बकक साका किन्तु बसकांनि साल मन्त्री बखरक नरेंद्र मोदी दा उक्लुक्तैनाय अब तिप्रासानि बागै हिनि खायना नायफोर अंगाके हा एके नरे देउ अन्य जागाव बगजागै थांनो अ कक रकसे वान सुक थाय जाते आबाहाय इंयातै खायनि बागैनो आं नरनो वाइ साका इलेक्शननि सिगां भोट साननानै थांफ्रु नरकनि गामियाव दल दल खे आनो भोट दिनै याक जुरै खुलुमैफ्रु कायसा सादा कागज आनि लामा सालामना नांनाय आनि नक सालामना नांनाय आनि बिजनेस खायनो बागै लोन दना नांनाय को ना नांनाय हिनि सैनार बायदि हिनि माने केबरा नारखा तारसे जति आनो केब फान फुन खायजाको ताबुक सार जति त्रिपुरा हास्तेव जतबार इलेक्शन नै फाइका आ इलेक्शन जतन नगद थाङै खुलुमैयो भोट सानैयो आबाहाय जों गोबां मानुखा जत पार्टियाव न किन्तु सुबुंमानिखे कयजना नुखा बर जे थाङै कक साबुमानि माइक कतर चिरखबै साबुमानि बुकुकनि सातै कयबार मानखा कयबार ओंखा आ कयबार ओंखा ओंया होनैनाय नों आंनि ककनो बुवाग्रा काहे साका राइटिं ओरना नांनाय नै माने सैजाक सारा कागज सैमारनाय बरनि दाबि न हनै नरक आं सामानि नरक सैनारदि तिप्रा मथानि नेता फानो भोट सानैके सैनारदि बीजेपी नि नेता फानो साइके सैनारदि कांग्रेस नि सीपीएम नि जस्ट पार्टी नि न थांगा सैनारदि माने नरक सैदा नारखा जदि सैनार यांगाके नरक मानेरिया फानो नरक कोन उया उल्टा तिनि बनो खाकयनाय खाली ताइ कायसानो भोट दिलायवन अमाके मांगा थांसिनाय देश अमाके मानदां सिनाय हामक्राय हिनि माने ककथाय ताबुक तो स्वर्ण जोगलाई हीरा जोगसि चलै दङ डाबल इंजिन नि पले ट्रिपल इंजिन बङै थांनाय आबाहाय रक कायसा ओङै दङ गाके ओ ट्रिपल इंजिन फाननि चपल इंजिन फाननि सिदि नरनि मानथायबा मारा मानो तामनि हिबा कक खामानि करै ननो नग थाङैने खुलुमै भोट सानैका ताबखे नों बरगै मालायने फानोसे अपॉइंटमेंट नांनाय अपॉइंटमेंट करै सिगां सार जागिया बं फुनाव मायके मालाय दे मानो मानया सन्देह दङ मीटिंग मिसिल सिमिसि नों मालाय सिनाय बरन मोखां नखसिनाय गाके आगिनि हाइदो सोलायने निगाके तामु खायने नां नरो बुद्धि खायबाय सिदि ताबुको जरा तंखो गताल एमएलए मानखा बाहनै खुम सब साया सार याफार फायै सारा कागज सैक्लांखानि क सैना फायदि आं साइ दङ ताबुको जरा तंखो गताल मन्त्री एंनाय एंखा गताल एमएलए एंनाय एंखा गताल गोबां चेयारमेन पदआव आसुकबायानो नरनि गामिनि समयसानो ति ताबुको सारा कागज सैरिना फायदे बायदि आहाय आंगलाय दर 70 बছর जेतै इन फाइ दङ आबाहाय नंनाय तिनि मन्त्री विकास देबबर्मा जे कक सामानि तै जदि बिनि सय के रां याफोर जाखे खारा खलायनो गामिनि रुकरंनि मान थाइनो रोदार न एबा मन्त्री बखर नरेंद्र मोदी नि तिफांबाय जे रहरजाकमानि रां आबो नंनार सगैनो नक सगैका गेस सगैका नि माबाय ताबुक थिनु दङ ताबुक नरनि आजिमु नरनि बलं गामिनो शहर गामि खायनो मोसनाबले आबो खारा खायनो आबो खायजाना बागै नरक सारा सानपाइका अबो ताबुक सुमं आङो बस क कलक साइ दङमोन इनखा पाब्लिक नि इंटरेस्ट साव मन्त्री रगनो चाया नि माइयाखौ बरक तिनि कक काहाम साइ दङ बर सेलुट मारनाय खा काहाम मारनाय किन्तु ओ जे कक रमानि नारया थानाय 5 बছর जे कक रमानि नारखा नारया गाका ताकलायना नारनो नारया सय रि नारदि नाबोया बिनि कक सामनि न उलो अनेक सामुवा चुगनाय
हिंगाय ताबुक नरनो अवान सुमुं याफाना बागैनो गोबां मा बरक आनि साइ लेखाफोरा खायजाक कतर कतर रोंजाक कतर चाकरि खायतंजाक डाक्टर इन्जिनियार प्रफेसर गोबां मा लयार बेबां नाय दं आनि प्रग्राम फियाबा बरक जतनो एस्टाब्लिश बरक किन्तु चिनि जे बिग्रा ताबुको खोनासानानि माइरं गरै हर जेमांमोन जाय थुजा जाखा नरनो ताम खायनाय खोना फंगाय केनो ताइसा बलंगस मा थांजावानो नरनि बागै जे कक सानाय ब ताबुक चेयारो आसुनाय एसिबि सिङो नरनि माइमासे आनो ब साइजे मानो मान्या साइमिया आबगै नरनि मान थाइनि बागै नरनो बासै फाइना नांनाय खाबानो ताते बुकुक सम नरक ओ कामिनि नेतानि बिसिति आं बनो साका बनो आं तगला राथारि चारि रहका आनर फायन नि नगो आसु तंस नरक माया आं साव निनि सागनि दुखुनो निनि कपालि पजनो नोंनो फाइ सापाया नांनाय जे बरक रना न्यारो हाइकेस निनि कपालि दुखुनो ल बरक नुगनै आबगैनो बासा बासिरि सिसा बासिरि नि गोबां मा कग्लब कग थां सामुं खोनाबाय सुक्का नरब हौ खुन्दु तागे हेन खोनाका गान्द खरांग ओ सिसादि हिनि हिमानि कग थाइतामौ आबो सांगा सङो बबो होनो सिसादि बबो होनो बासादि बबो होनो रोंसिदि बबो होनो बासासिदि चांगरि खासिदि दामरा तैसिदि हिनै गोबां मा कग साले आबो तामो आंखे होनो नरनो बासासिदि माने न नरनि मान थाइगे तुइनाय डाइरेक्ट सापादि एमएलए मंत्री बाय डाइरेक्ट सापादि चेयरमैन ब्लॉक रगत थांगे डाइरेक्ट कक सादि निनि मान थाइ केबल तगला बाहान चारui मानाइया निनि मान थाइ बाता माया र नगा आसुगि तंगै केबो रान्दि तंगो केबो बोरिसुक तंगो केबो बा विधवा बाता आबाय गोबां मा याक माया बाता तंगो जेसुकपान सरकार रांसानि सरकारपान फाइदि नगा थांगैने रेगला खाबान ताते बुकसं नर किच्छा नरनि दुखुनो सापाया नांनाय साइना नांनाय रैया हंगांकै नर कल खायहरबायदि सागनि मानथाय रियाकै 1905 बार चिरखौ साइ दङ आरो नर कल खायाव कांकै आबो थाङै नायमायनि उलसे आरो कुन जागाव थाङिया साने आरो फुन खायर कोनो लाभ मांगला नों थाङैनि ताम साजाका आबोनि परसे 1905 कल खायावदि नों थांमानि खबर सुंदि आबोनि परे बरक साख्लायनायनि बाध्य अ कक सामानि कारण लुकरक सिजाना बागै मा साजाव खाबनि ताखौ ताइ बखुबसं फरि जेसे ग्राट टिप्रालेन फार माने नंनि मान थाइ नगा आसुगि मानिया नरक निजि चिरि खगि मा साननाय नरक निजि थाङै मा साइनाय नरक नांके को रिगनाय फालासाफान कानि फाइदि रि सिद्राफान कानि फाइदि तालासिदि तावानादि आबो नरनि मान थाइसि 12 था गतर चाय ओइ थैकांके बो दोस सरकारनि जदि नरक मान थाइ मायांगि तंखांके नरक साननानि नांनाय सानि मानियांके सरकारनि दोस नरक सान्या तै न खासा गनासै बुको सरकार कुन खायांका काबो नंनि दोस खाबार ताते बहुतम गणतंत्र देश आबगि साननानि अधिकार राइट टू स्पीच नरक सानानि अधिकार वो गै सामुं गांचानानि अधिकार वो मासाय हंगाकै साननानि अधिकार दङ आबगै गोबां मा बासनखा अब नरनो किसा उ बुइ सिसादि हिनि सामानि अ कगनो सारा थांगिसे अ कग मासाव खाबानि ताते बहुतम